빠빠워 नोंसोर मा खालामनो सानखोब्रा आंखौ नोंसोरो लोगोनि मुङाव मासे मासे जिबौ गोसोमसो खब्रा जिबौ नामाब्रा नोंसा नम्फा होननानै बुंदों ओइ खुगाया सामायना सामायलाय बिफाफोरखौलाय मानो गेजेराव लाबोयो आंनाथ' आफायानो गैजा रोङा गेजेराव लाबोनो ओइ नोंसोर आंखौ मा खालामनो सानखोब्रा आं न'आव थाङालै मालाय बिफाखौ गिदों नामा आं बिफाखौ गियाब्रा आं बिफाखौ मानसो होयो मान होयो बेसेबां मान होयो मिथिगौब्रा ओइ आंखौ लांनाङा होनदोंना खोथाया गाज्रि जागोन सिजल गैया बाल नहीं गया होननायसो जाबाय माथो नोंनालाय ओइ हगारलाय आंखौ हगार नङाबा नोंसोरखौ सासे सासे गावफ्लंजोबगोन आं बारा सिगिबाय थानाङालै खुसेरखौ खिथु गुदुङाव सोनानै होगोनलै मिथिनानै लाखा सन्थला मि गुन्दाथार माथो नोंलाय आंखौ गुन्दा होनाङालै दावसो देलाय बै खेबसेबो आंखौ गुन्दा होननाया मास मोनसे आंनि खर'न गाबबाय थादों जेरै मये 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 होननायनि माथो नों बुजादों ने सल्ल' स्वाद बमरुमे आंनो मये मये होननाय रिल्स हरनानै आंनि खर' मेलेमाव खालि मये मयेल'सै ओमफ्राय दाखालि दाउस्रि बिमाखौ नालायाव गोलैनाय नुनानै आं मये मये होननानै लाफ्लांबाय दखो बुजाबाय आं मानसिफोरजों आरो बुजानायनि खाफाला एसे दोलानायनि डाक्टरनाव थांबाय डाक्टरफोराबो नुनानै मये मयेसो होनफिनलायबाय गसाय इसेबां दुखुनांथाव जाथारदों होनबा नोंना मये बोरमानि खिथुनि मे मे मानि बोरमानि खिथुआलाय मे मे गाबनांगौ जाखो खुगायासो गाबो दा जाम्बा थफिरामजों नांजाबाय थानाङा नोंसोरो न' सिङाव लानानै थांनोसै आंखौ न' सिङाव दालां नों जेसेबां खुसिया बाब्राबनाय बायदि बाब्राबा मानो जेसेबां ना बालाबाथिया बाब्राबनाय बायदि बाब्राबा मानो दिनैबा हले नोंखौ बिमा गदायनि खाथियावसो दोनहैगोन जों बिनि उनाव मा जायो जाबाय था जायखिजाया आंनि फिसाला एमाव राजाखौल' नोङो गेजेराव दालाबो मिथिबाय थफिराम बहा दंमोन नोंलाय ओइ आदै बेफोरखौ उनाव सोंलायलायबाय थादोलै नोंनि फिसालाया गोमानानै दङमोन बेखौ जों होफैबाय आं न'आव थाङा आं आईएएस अफिसार जानो थाखाय थाग थियारि खालामनोसै आंनि बोसोना नोंनि खर' मेलेमाव नांथारबाय नामाब्रा मये बायदि लानानै फै बेखौ न' सिङाव हाबानि दिनाव मानो खारखुमानांगौ बियो जेबो नंलालै आदै बिमा गदाय मोनबायना एबार एसे थिग जासिगोन बिमा गैयै न'खरनि गथ'फोरा एसे दुखुजोंनो दुस्थ जायोनो सोरबा दा बिमा गदाय मोनबाय मोजां जासिगोन बियो आदै बिमा गदायजोंल' मोजां रायलायहोदो आं जेबो मिथिया बिमा गदाया मा साजा होयो बिमा गदायासो मिथिसिगौ गाव दायखौ मावबाय जेब्ला गावनो भुगिथोंसै आंलाय माला दाय मावखोब्रा आंनो क्लिय'पेट्राखौ नाङा नालाय नाङासो होननानै बुंदों दा जाबाय बारा खोथा बुंनांला लानानै थौदो बेखौ न' सिङाव थफिराम नोंहा इसिबां दुखियाथारना आंनो जेबो होनो हायैनि नों आंनो दुखुसो होनानै गालांबायना आं नोंनो मा होगोन मा होआ सानदोंमोन मा खालामखो नों आंखौ दाथ' नों आफाजों हाबा जाबाय न आरोलाय माथो नांबावगौब्रा आफायाबो बोराय नोंबो बुरि समायलायथारदोंब्रा दासो सिरि था नों आंखौ गारनानै थांनायनि साजाखौ नोंनि आथिं थोंसेखौ गावनानै नोरजिया खालामगोन आं बावै मानो बिदि खालामनो सानखोब्रा ओइ आफा आं जेबो बुंनो हाथ'ला फिसा आं नोंसा नोमानि खाबुआवसो दंसै जाफ्लांबाय आरो इसोरा बेखौनो लुबैखादोंमोनदां मोजां रायजो जादो आरो दे क्लिय'पेट्रा मादै सानैबो मोजां रायजो जादो बाखि आद्रा थानाय जिउखौ गाजा गोमजायै हगारदो ना मा बुङो माथो खालामबावनो आरो हाबा जाबाय जेब्ला हौवा हिनजाव जाबाय अनलायनानै थानो गोसो गैयाबा गावबागाव गावस्राफिनदो फाग्लिना मानसि डाइरेक्टलाय हाबायानो गावबागाव गोसो गैयालासिनो जालायबाय नालाय संसाराबा माबायदि जागोन बेखौलाय सोर मिथिगौसै गावबागाव न'खरनि मानसिफोरा मोजां सावरायलायनानै मा खालामो खालामलायथोंसै आरो जोंहा बुंनांगौ जेबो गैया जोंहा मानसि गोमानायखौ मोनबाय लाबोनानै होफैबाय आरो गावलुफोरखौ खालामनाङाहाय आं बेनि जिउखौ फोजोबाना बे खारनानै बिराद मोजां मोनो नालाय बिनि आथिंखौनो थोंसे नोरजिया खालामना दोननोसै आं मा खालामनानै दोनबानो जाबाय जों हले फैबाय थौदो थांनोसै थौदो बावै आंखौ बेफोरबायदि खालामनोसै आरो आयै आंनि जिउखौलाय मानो बेफोरबायदि खालामनो सानखोब्रा आइ आरो आफा उन्दैयावनो आंनि सायखंनिफ्राय जोंनि आइखौ सेनानै लांबाय आफायासो आंखौ बिमानि अननाय बिफानि अननाय सानैनिखौबो खेबसेयैनो ज' होबाय दा मानो आंखौ इसिबां सेंग्रा देरखानायखौ नोरजिया खालामनो सानखोब्रा मानो आंखौ बेफोरबायदि खालामनो सानखो आंनि मा दाय दङमोन आं हाबा जाथ'आ होननानैसो खारखुमानानै थाहैदोंमोन हाबाफोरखौ जबरदस्ति होजाया
गोसोनि बेरेखायै रावबो रावखौबो जबरदस्ति हाबा होनो मोना। आंखौ नोंसोर सानैया बिफा जानानै बिमा जानानै आंनि गोरोन्थिफोरखौ निमाहा होनानै आंखौ बोजबदो। बिमा गैजायाबाथाय बेफोरबायदिनो आलाय सिलाय जानाङो। ओइ आयै नों गोजौनिफ्राय हाथरखि जानानै नाहरगासिनो ना आंखौ? नोंसालाया बेसेबां गोदाव सोराव जानांबाय? जाबाय दे, बारा गाबबाय थानांला। आरो खोनासं, दिनैनिफ्राय आं नोंनि बिमा जाबाय। आंखौनो बिमा असे साननानै लादो। आरो आंनि बोसोन मथे सलियाबा दिगदारसो दं। खोनाबायना नोमाया मा होनदों? औ आफा खोनाबाय। आं दिनैनिफ्राय फिसाला मोजां जासिगोन। मानिनो गोब्राब मोनदों नोंनि खोथाखौ, अब्लाबो नायनोसै। बारग'बाय, गाफ्ला गाफ्लि गमारबाय। माथो गाबबा माखासे खामानिफोरा जाफुङोलै। बेनिखायनो हिनजावफोरा गाफ्ला गाफ्लि गयो नामाब्रा? बाइक सालान दानबाबो हौवाफोरखौ बाहले गारा, हिनजावसाफ्रा गाफ्ला गाफ्लिनो गयो माथो मालाबा। आच्छा खोथाया बिदिसो होमबा। दिनैनिफ्राय गाबनांगोन आङो। माबेबा माबेबा खामानिया जुदि जाया गाबखागोन आंबो। जियानो जादोला दिनै मोजां उन्दुनोसै, आइएसनि थाखाय थाग थियारि खालामनोसै। बिनि थाखाय आंखौ सापर्ट होग्रा हिनजाव नागिरनांसिगोन। बेखौनो खालामनोसै आं। दाबो रावबो सिखाराखैना? आंहाथ' दिनैनिफ्राय 10 दिन सुट्टि दं। सोर मा खालामो खालामथोंहाय मिथिथारा आं। रावनोबो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोआ। नायनि आं माब्रै ओंखाम ओंख्रि संनानै जायो बिसोरो। आंथ' 10 दिन सुट्टि लाखाबाय। साहा फुदुङाखै नामाब्रा दिनैलाय? बावगारबाय आरो आंनो जानुवारियाव 10 दिन सुट्टि नांगौ होननायखौ। आइला नों लामानोसै होमबा? माथो सामफ्रामबो फुङाव सिखारनानै ओंखाम ओंख्रि संनानै जाहोहरनांगौ, नोंसोरनि गस्ला पेन सुनानै होनांगौ, साहा फुदुंनांगौ, न' बां सिबस्रांनांगौ, न' बां साफा दोननांगौ, सिथ्ला सिबनांगौ, थोरसि लथा सुनांगौ, अमानो आदार होनांगौ, दाउनो आदार होनांगौ। गैया ओइबार आङो 10 दिन सुट्टि लाखाबाय। सोर मा मावो मावनानै जाबानो जाबाय नोंसोर। आइला दा मा जाबावनांगौ जाखोब्रा? मा जानांगौ जाखो? गावबागाव आखाइ दं आथिं दं संनानै जाहैथां। आंहा इसिबां मोजां आराम खालामनो सानदों, आंखौ डिस्टार्ब खालामनाङा। आंहा सानसे हरसे साबधान इन्डिया क्राइम पेट्रल नायनांगौ। ओंखाम जानोसैमोनलाय स्कुलाव थांनो। आंहा दिनै सुट्टिसो। आं ओंखामबो सङा ओंख्रिबो सङा। माखौ जानानै थांनांगौ जाखांबाय? आंलाय मा मिन्थिगौ? आंहा दिनैनिफ्राय 10 दिन सुट्टि। आंखौ जेबो डिस्टार्ब खालामनाङा नोंसोरो। आंनो दै गुदुं नांगौमोन दुगैनो। दै गुदुं नांगौनो गावबागाव फुदुंनानै दुगैहैथां। आंहा दिनैनिफ्राय सुट्टिसो। आंखौ जेबो बुंनाङा। 10 दिन आंखौ रावबो जेबो खामानि थिननाङा। आं फुदुंनो बादों आयै। मानो बानांगौ जाखो? दा बोरै मोनदों हो? खामानि थिनजानानै बोरै मोनदों? आंबो बिदिनो मोनो। बिमाबानो आं नोंसोरनो गासैबो खामानिखौ मावनानै होनांगौ नामा? गावबागावबो मावनांगौ एसे एनै। खमसे खम गावनि जानाय आन्थाखौ, गावनि देहानि आन्थाखौथ' मावनानै लानांगौ ना। दै गुदुङा फुदुंनानै लायथां। जागोन दे। आरो खोनासं नोंसोरबो, दिनैनिफ्राय गस्ला लंपेन्टआ गावबागाव सु। जानायफोरा माब्रै खालामो आं मिन्थिथारा। बाजै नोंबो बाजै होनफैदोंना आंखौ? ओंखामा संनानै जालां। गावबागाव जाय फाराफारि खामानि मावहैथां। आंहा दिनैनिफ्राय 10 दिन सुट्टि। बाजैया सुट्टि लामारबाय होमबा? लाबाय नालाय आनै, दा मा खालामबावनांगौ जाखो? आइया माथो खामानिखौनो मावा होननानै बुंदों। बाजैया ओरैनोसो बुंदों खोमा। आं ओरैनो जेबो बुङाखै। आंनो आराम खुरनानै होफैबा जागोन, होआबा जाया। नङाबा आंबो बेरायनो थांनोसै। आनै देलै गावबागाव मावनानै जालांनोसै। आं ओंखाम ओंख्रिखौनो गोथावखौनो सङा। जेबो नङाब्रा, गावबागाव संनानै जाहैनोसै थ'दो। आइखौ बुंबाय थाबा जानाय नंला। आंना स्कुलाव थांनो टाइम जाबायलै। मैया हरनि ओंखाम गोजांखौनो जानानै थांनोसै आं। मावनानै माब्रै जायो नायथारनि आंबो। बिफायाथ' आंखौ न'आव थानानै टिभि नायनानै जानायल' नुयो। बिफैजोंल' बेबो आंनाव ओंखाम ओंख्रि। हांग्रि आंनि बरफनि बिबार। दे साहा गोथाव फुदुंनानै लाबोदो। मैया हरनि जौ लोंनाया खर'आनो सुबाव मोनलायनानै दङ। आंहा दिनैनिफ्राय 10 दिन सुट्टि। आंनाव जेबो बिनाङा। आइला मानि सुट्टिलै? बे सनिबारनि जुथुम्मायाव बिनानै दोनखानाया बावबाय। गावबागाव मावनानै जानानै थां। आरो नोंथां आंखौ बुङो टिभि नायनानैल' थाबाय थायो न'आव, मा मावो होननानै। दिनै नायगोन आं नोंसोरखौबो माबायदि मावनानै जायो। आइला बिदिबो जालायथारो होमबा? थांब्रा सना आंनि गोसोम जिरख'नाय बादामालि। बुरखायबाबो गलिनायाव गैथारा। हाजारखि गोदै गोदै बुङा मानो गैथारा, आवलिथारा आं। आच्छा थिरां लाखाबाय माने नों? माथो फुजाबाबो मेलाबाबो माबा मोनसे बैसागुबाबो माबा मोनसे प्रग्रामबाबो गोदान बोसोरबाबो सुट्टिखौनो मोना आंहा। मावनांबाय थानांगौ जायो। बेनिखायनो आङो 10 दिननि सुट्टि लाबाय आं। आंखौ जेबो खामानि थिननाङा। आरो नायथारनि आं नोंसोरखौ माबायदि संनानै जायो।
आच्छा इसेबां जोंखौ बिदि होनथारबाय नों माथो नायगोनां नोंसोरखौ माबायदि संनानै जायो नोंखौनो बांसिन नायगोनां आच्छा बारु थाइबानि लारु आंखौ रोङा सानदों नामा रोङोबालाय फिसाफोरनो संनानै जाहोदो आरो आं अफिसाव थांनांगौ ना ओइ नोंसो सानैया आं ओंखाम ओंख्रिनि जगार खालामदो आफा ज' मावगोनब्रा ज' ओइ बिफाखौ बिदि खामानि थिननो हामो नामा आरो दावदै नोंनि आखाइनि ओंखाम ओंख्रि संनाय जानि आं देनां मालायनि न'आव थांनानैसो गोथाव गोथाव संनानै जाहोहैगोन बिनिखायनो न'आवनो संनानै जाहो आंना गोथावानो जाया नोंना गोथावानो जाया होननानै खारग'गोन बायदि मोनदों नामा नों थां जगार खालामबाय थां सासेया मैगं हा सासेया थोरसि सु नोंलाय नों आं केप्टेन ब्रा केप्टेन सासे केप्टेन थानांगौ बे आदाया ओरैनोल' बुङो जेबोखौनो मावफानाय नङा फैदो एमाव राजाजोंहा संहैनोसै थुदो आच्छा बारु थाइबानि लारु सना दौदेरे आंनि रजे हांग्रि सना मा 10 दिन सुथि लानानै मा खालामनो नोंलाय मा खालामो खालामा आं दंसै आरो बेखौ नोंहा नांजानाङाना नोङो फिसाफोरखौ माबायदि सामलायो नायनि आं हिनजावफोरनि न'खर बेंनायखौ इसिबां गोरलै मोनदोंना बहानिफ्राय फैबाथाय हिनजावखौ बुंफैयो नोंलाय न'आव थानानैलाय मा मावदों होननानै दिनै नायगोन आंबो माबायदि खामानि मावनानै जायो नोंसोर आरो आंखौ डिस्टार्ब खालामनाङा 10 दिननि थाखाय आंखौ जेबो बुंथारनाङा वाइलाइला जामाइला न'नि खामानिखौ आं गोदो फरायनो थायोबा लजिं थायोबा बेफोरावसो मावोमोन आं थोरसि लथाखौबा माब्रै सुयोमोन ओंखाम ओंख्रिखौबा माब्रै सङोमोन बावगारबाय आं जियानो जादोला ग्रोन ग्रोन मानसिफोर दङ बिसोर संगोन ना आंहालाय मानि टेनसन गुड मर्निं आदा मा खबर आदा आदा सोरखौ आदा होनदों नोंलाय नोंखौनो आदा होनदों आं मानो होनोब्ला दिनैनिफ्राय नों जोंनि आदा गिदिर जाबाय बापावै आसा खालामो गासैबो खोथाफोरखौ बावगारनानै जोङो मोनसे न'खरनिनो बिदा फंबाय जानानै अरायबो अनलायनानै थागोन रुटिजों लोगोसे ओंख्रि फ्रि होनायसो जाबाय माथो बापावै आच्छा आदा जों थांनोसै आइखौबो लोगो हमखांबाय जों आइया अफिसाव फुङावनो ओंखारलांबाय जों नोंनि सिखारनायखौसो नेबाय दङमोन आच्छा दे बिदिब्ला जों थांनोसै बापावै फंबायबो ओंखारबावबाय माथो आरो थैजासिम बोरायजासिमबा मा नुबावनांगौ मा लोगो मोननांगौ जाखोब्रा रोंलाय लांलां दावखा राजा मानो लिंनानै लाबोदोंलै आंखौ बेवहाय र' मिथिगोन दासो मिथिबाय आं बै मानामुनिखौनो प्रप'ज खालामनायदों नङा होनबा नङालै रारा लिंहरना हरनि आं मानामुनि बहा थांनो नागिरदोंलै मानामुनि लोगोनि न'आव थांनो नागिरदों आच्छा नै दावखा राजा नोंखौ माबा बुङोनो मा बुंनो बेलाय बे गोसोम बन्दायालाय गोसोम सोमनो आंखौ लामायाव लोगो मोनदाबो माथो होनो हादों ओइ मासि मोजां सेंग्रा आदा मा जाखो बिनानाव नों जोबोद मोजां नायनो थेंक इउ आंनि मोखाङा गाज्रिथार नामाब्रा गाज्रि नङालै खालि एसे गोसोम आरो बेनोथ' सिख्लाफोरा आंखौ बिराद बासियोलै बेनिखायनो आं बै एन्टनियनोसो आंनि गोसोनि खोथा फोरमायनो फैदों दिनै बिदिसो होमबा एन्टनिय दावखा राजा एन्टनिय नोंजों फंनैसो खोथा दङमोन रायलायनो हागोन ना मा खोथा बुं माने आं हारसिंसो रायलायगोन नोंजों नोंलाय मा हारसिं रायलायनो दे जोंखौ बिनो नागिरदों आरोना बेनाव जोंखौ रावखौबो मोना माथो नोङो बिदि नङाब्रा होमबालाय माबायदिथो एन्टनिय नोंजों साइडआव रायलायहैनि नामा आदा नोंखौ दावखा राजाया बिराद मोजां मोनोनो हामा बिनानावमोन मानसिखौ गोसोम गुफुर बेफोरबायदि फारागथि खालामनाङा आच्छा दावखा राजा बुंलाय मा बुंनो नागिरदों नों जेबो नङा दे आदा एन्टनिय जों थांनोसै दे उनाव लोगो मोनगोन दावखा राजा बुंलाय मा बुंनो नागिरदों माने नोंखौ आं बिराद साफा नुयो बिराद हेन्डसाम नुयो नों आं देरनायसिम आंखौ नेगोन ना फरायनायाव गोसो हो आच्छा एमाव राजाया मा खबर आइला मा मोनफैदों नोंलाय एमाव राजा मा खबर एमाव राजा बिराद गोबाव जाबायमोन नोंखौ नुयिया नों मोजाङैनो दङ ना आंखौ इगनर खालामनानै आदाजोंसो रायलायहैबाय आदाया गुफुर नालाय मालाय आदाखौ इम्परटेन्ट होयो आंहा गोसोम नालाय आंखौ रावबो नायसना दोखोथिया जिउ मोजां बिराद मोजां दा बहा थांनो नागिरदों नों मैगं बायनो नागिरदों आं दावखा राजा थाव न'आव गाखोबाय गारियाव मानो हेलमेट लायाखै नों हेलमेट लानांगौ ना गावनि सेफटिनि थाखाय एबारनिफ्राय हेलमेट लायालासिनो दा थां दे र' आंनि गारियाव हेलमेट दं खोमा आं नायगिरना लाना फैनि जामाइला माबायदि मानसि बे आदा आं बिराद दुखु जाबाय थोदो थांनोसै मानि दुखु जालायखो नोंहालाय जादों आरो दुखु न'आव जोंहा आनैजों आंजों बेसे खस्थ' जादों ओंखाम ओंख्रि संनांनायनि बिदिनो मैगंबो मोनसेबो गैया न'आव बेसे हावा टाइट जादों फै न'नि खामानि मावफै एसे जागोन दे आदा ओंखामनि दैखौ नायनानै होलाय दैया जादोंना जायाखै आंबो बावगारबायना बेसेबां माइरंआव बेसेबां दै लानांगौ बेखौ बावबायलै आं गोदो सेंग्रा समावसो बै रुम भारा लानानै थाबा सङोमोन जेब्लानिफ्राय हाबा जादों अब्लानिफ्राय ओंखाम संनोनो मोनाखैब्रा बेनिखायनो बावनानै थाथारबाय आं र' हांग्रिनाव सोंनि आं
ओइ हांग्रे हांग्रे माथो जाबाय थाखो गाज्रि नाङा होननानै बुंखादोंमोन आं माबालै ओंखामनि दैखौ नायनानै होलाय आं गैथारा गैया आं दिनै डिउटि गैखाथारा होननानै बुंखाथारदोंमोन आं सुटि लादों सुटियाव आंनाव जेबो बुंनाङा आरो जेबो सोंनाङा आंहा आइजोफोरनि मिटिं दं बेवहाय थांनांगौ वाइला जामाइला ओइ दावदै दा मा जाबावनांगौ जाखोब्रा आयाबो गैयाब्रा दाउला राजामोननि न'आवल' थांनानै थाहैबाय थायो आयाबो गैया बिनिखायनो बिराद खस्थ' जासिगोन जोङो जियानो जादोला ओंखामखौ संनोसै आं एमाव राजाया दासिमबो मैगंखौनो लानानै फैया आच्छा बार थाइबानि लारु मैगं लानो थांदों नामा बियो देलाय नोंसोर माबा मोनसे खालामनानै संना जालाय आंबो अफिसाव थांनांसिगौ जागोन दे आदा हांग्रिमोननिया 10 दिन सुटि लाबायलै रायजोफोर दा मा जाबावनांगौ जाखो जियानो हक भिडिअखौ नायदोंब्ला मोजाङै मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक मोनसे होनानै गालां बाय लाभ इउ